मेन गेट हाबबाय जोङो दा देनजार मानसि फटक जल्दी के सापे किने जाबी हा नामदे माबायदि मोनदों नोंसोर बेयाव फैनानै दे मोजां मोनदों मोजां ना बरिया मानसि मोनदों गोगोम मानसि ना जोंथ' मेन गेट बारबाय आरो दा ini mau kok ini kok mau ini mau ini mau beda mana दाखनिया ना क्यों ना होता है क्यों ना दाखनिया सर मानसियानो मानसि पुरा मानसिलारि Nakalimutan